जमातियारबो गरीब चकमा मग मलसम जैसे तुमने ओम से जो तो गरीब सामुनो हाई एरिया और रामे बिले हाई एरिया बन बागिनो संबिया इसी मीटिंगो देशन खेले क्या जे एरिया हो सिंह बोरो बेसी गरीब जे एरिया एकदम तोला कलाई तुखा ओ एरिया से सं चीनी टीटी एडीसी हापांगनी जैसे बजट तो जैसे राम पैसा तो मने संग ओ आमचे से हनलाय डेवलप खानी बागै नर जतनो साइ बांखना टीटी एडीसी हापांगो जों फाइमानि यागुलो बसु सामु खाइमागा बसु सामु खाइबेया जेनि फाइनान्सबो क्राइसिस दंगो अब जतनो साइ मानो अबनि बिसिं तैफुं जों मैक्सिमाम नायनाय जतै रेनो जों इक्वल के सामु खाइनि समान खाइ हाइफुं जे चौकिया एरिया और हिगै जों गोबां जों रां खरस खाइनाय सिनि बिसिंगो जे दंमोनि जतनो जों समान के सागा तिसानि बागै तेरी संगरो रिरो ओ ब्लैंकेट माइरुरो बागमानिबो जतनो तो जों धोरो मांगला दाखुरो जे मानसाजो जों सुबानि फायो ननेके बाक्सा बाक्सा नन बिसिंगो खारो वानसय दंगना राजस्थान प्रदले जों बसुमारि आबले बोलो आमचेरो फाइगलांना बिरगो पाराइजा जगो बन्धु मुक्तराम पारा सोरे सपैनो सपैया हिनै बाक्सा बाक्सा कक सालायो इके कौंखा भाई जों तिनि जाम जन फसे इलेक्टर उंतो जों पहिला तिप्रासा सिउदे आं फजोगो बुं कैसा कौदे माहिंका बुबा ग्राकी जोय दे माहिंका माहिया दे अमन बागाइसिं र जोय उया ताबो माहिलाय सिनाय बुबा ग्राकी ताबो सिं जोय उंनाय ठीक सिने कम्बल रिकोटों माइरुंडो बांगले माने पांडा और प्रोग्राम ने सिने सभापति बरम गना ओकरा काका मंगल जमातिया वो मिलिखनावले सिने सभापति गए ओकलो सासुजा सिने दोस्त करे आं साजा बासना आसु फैदिनै बसे ओकला आसुइतो यं और फै रिरो माइरुंडो बालायनाय हिने बांगनान बाय खातुंगो बरम गना दा बिश्वजित कलय फाइ मानजा फैनाय YTF जनरल सेक्रेटारि बरम गना सुरज देबबर्मा बरम गना सुखदेव देबबर्मा बरम गना मानव देबबर्मा फाइ मानजा फैनाय जोंनि रायमा बेले ब्लक कमिटिनि सेक्रेटारि बरम गना प्रमोद त्रिपुरा TWF YTF त्रिपुरा मोथानि जत लीडर्स ओ प्रोग्राम नो सक्सेस खानि बागै जेरो चुवा फैनाय लाम कासल सामानि फैनाय जत ताको बुको ओकरा साक्रारन बड़ ब्लैंकेट मानिसे बेनि बसाला सापं अब त्रिपुरा मोथानि येन बो ब्लैंकेट क्लाइन थामनि कम्बल तालादी ओ कम्बल बाट रेडी तासुमदि बो हंगे IPF तिनि लीडर हंगे साउ ताको IPF तिनि लीडर अंथों त्रिपुरा मोथा अंथों CPM अंथों BJP अंथों कांग्रेस अंथों जे कोनो पार्टी अंथों जों जतनो आमचानि बरक काइसेनि चुयाव जों जत मासु बलायनाय काइसा लामा अलामतै जों जत माहेमलायनाय अब त्रिपुरा मोथा सालामानि जों BJP IPF ति कांग्रेस पार्टी खाइनार जों हेमिया अमाहाराव देवंबा जे कोनो सरकार फाइतों
कैसा आमसायो तैनोनानि जदि व्यवस्था खाइके तैनो जतर मान लेने और कांग्रेस बीजेपी आईपी